जोबस्रांनायनि लामायाव नामा बर' बिजोङा? गंसेनि उनाव गंसे मानो बन्द जादों बर' फरायसालि? बर' फरायसाफ्रा मानो फरा बिजाब मोनफुङाखै? थारैनो मानि जेंना सोमजिदों बर' बिजोङाव? आसाम सरकारा बर' बिजोंखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायो नामा? बे बिथिङाव NDAनि बाहागो BPFआ मा राहा लागोन? हादोरसायाव सोलोंथाइ बोसोरा 2 दान बारलांनोसै, नाथाय दासिमबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' फरायसाफ्रा फरा बिजाब मोनफुंनो हायाखै। मानि जाहोनाव उन्दै उन्दै फरायसाफोरा फरा बिजाब मोनफुंनो हायाखै? फारसेथिं फरायसाफोरनि आनजादा खाथि सफैबाय, नाथाय दासिमबो बर' फरायसाफोरा मानो फरा बिजाब मोनफुंनो हायाखै? बेखौ लानानै गेदेर सोंथि बेरखांदों। दा बाथ्राया जाबाय, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व दैदेननाय हादोरसा NDA सरकारनि बाहागो BPF दोलोआ मा थांखि लागोन? बर' बिजोङाव फरा बिजाबनि जेंनाखौ लानानै बर' थुनलाइ आफादजों सावरायदों BPFनि MLA हान्जाया। मन्त्रि आफादा आबुं दाफुं जानायनि उनावनो थांखि दैखांगोन। बर' बिजोङाव फरा बिजाबनि जेंनाखौ लानानै बेबायदि बिबुंथि खालामबाय BPFनि MLA महेश्वर बर' बिथाङा। बर' बिजोंनि बिखेखके टेक्सटबुकनि समस्या जोङो नुगासिनो दं। समबादि मोनहैया जोंनाव, समबादि माने ट्रेन्सलेट खालामनांगौ, बेखौ खोब गुबुन एसामिस मिडियामनि ओंखारनायनि उनावसो जोंनिया बर' मिडियामनि टेक्सटबुकफोरखौ ट्रेन्सलेट खालामनो थाखाय हरो। ट्रेन्सलेट खालामनायावनो मानो बिराद गोबाव नांगौ। बिराद गोबावनि उनावसो जोंनि गथ'फोरा टेक्सटबुकखौ मोननो हानायनि बेबस्था जायो। दा बेखौनो जुदि माने सम थानायावनो 1 बोसोरनि सिगाङावनो जुदि खालामनायनि बेबस्था खालामो सरकारा, अब्ला जोङो समाव जिथिया क्लास जानो सम, बे समावनो जोङो राननानै होजोबनो हायो। अब्ला क्लास खालामनोबो मोजां जाबाय, टिचारफोराबो मोनजोब्बाय। दा बे असुबिदाया पार्टिकुलार जोंनि बर' मिडियामनि सायाव नुजाबाय थादों आरो बेखौनो जोङो सावरायगोन। आरो पुर्नांग जिहेतु मन्त्रि परिषद जायाखै, दा बेखायनो सोर इडुकेसन डिपार्टमेन्टखौ मोनो बिनि सायाव जोङो मोजाङै सावरायलायनानै बेखौ थाब खालामनो हानायनि सरकारखौ नारसिननायनि बेबस्थानि गेजेरजों जाहाथे जोंनि टेक्सटबुकआ समबादि मोननायनि बेबस्था जायो, बिनि सायाव जोङो BPF दोलो हान्जानिफ्राय जथेस्थखिनि बेबस्था लागोन। फारसेथिं हादोरसायाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा गंसेनि उनाव गंसे बन्द जाबोनो हमदों। मख'जाथावना बाथ्राया बेसोदि हादोरसाजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाव गोबां बर' गुदि फरायसालि बन्द जानायनि बिदिन्थि जानानै फैदों। दासिम थांनाय बोसोरनैयाव गंथाम बर' गुदि फरायसालिफोरा बन्द जाबाय। जिल्लानि कबिरारि हालामनि 1977 मायथाइयावनो गायसनजानाय सुरु बेङेरा गुदि फरायसालियाबो थैनायनि लामायावसै। दासान्दि फरायसालियाव 4ल' फरायसा दं। फैगौ बोसोराव बेनिनो 2 बारग'लांगोन। बेनि उनावनो फरायसालिया बन्द जानायनि लामायाव। सिगाङावथ' बे स्कुलाव गोबांथार सात्र साथ्रि दंमोन आरो फरायनानै गोबाङा साख्रि मोनबाय, गोबाङा गावनि आथिङाव गसंनो हाबाय। बेबायदि जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै बेबायदि हालोद जाफैदों, जोबनो हमफैदों। 4ल' जों सात्र साथ्रि नुदों। आरो बे जाहोनखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों, जोंहा जिथुनाखि बेबस्था लायैयाव, बेबस्था गैयैयाव बेबायदि जानो नागिरदों होननानै आं सान्दों। दा बाथ्राया जाबाय, बे दाया सोरनि? सरकारनि ना बिमा बिफानि? बे बिथिङाव हादोरसा सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय बाहागो BPF दोलोआ मा राहा लागोन? फोरोंगिरि थिसनथायखौ लानानै गोथौथि होदों BPFआ। बे जेंनाखौ लानानै बेबायदि बिजाथाय फोरमायबाय BPFनि MLA महेश्वर बर' बिथाङा। जोङो बर' साहित्य सभाजों इतिमध्य रायज्लायदों। जों ज'है जेथिया पुर्नांग रुप मोनो मन्त्रि परिषदआ, शिक्षा मन्त्रि आरो नङाब्ला जोङो आसामनि मुख्यमन्त्रिजोंबो बे जेंनाफोरनि सायाव जोङो मोजाङै पार्टिकुलार जोंनि बर' समस्याखौ, बर' मिडियामनि समस्याखौ लानानै बर' साहित्य सभा, जों BPF दोलोनि MLA
गासैबो थाफालायनानै जोङो सावरायनायनि थिरांथा लादों। बिनि अनगायैबो गोबां समस्या दंबावो, गोबां समस्या दङ जोङो। टिचार एपइन्टमेन्टनि खोथा दं, टिचार जोंनाव गैया, गोबां टिचार गैया। दा बेखायनो खोब असुबिदा जागासिनो दं। बेफोरखौ लानानै जोङो फैबाय थानाय मन्त्रि परिषदआ गठन जाखांनायनि उनाव जोङो मोजाङै सावरायनायनि बेबस्था लागोन। ब्युरो रिपर्ट, असम लाइभ 24, बड' लाइभ 24।